दाबो गावहा हिनजाव गदाय नानाया उम। जाम्बिया दाबो गथ' गंसेबो गैया। गैया। होमबा नोंखौसो ओरैनो गोरोन्थि होदों बियो। अ आंहा दा इयाव फैनानै सल्ला सल्ला गंनै मोनबाय दा। माथो आंनि गोरोन्थि गैयाना गावनिसो। गावनिसो गोरोन्थि। अ गावनि दा हिनजाव गदाय लानानैबो गाव गैया। जि एफा बाकसनै होदोंमोन आंनो दख'ना जोम बाननाय। अ दख'ना जोमाबो अरा ब्लाव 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 जों ब्लावलायनाय। सावदों। अर सावना होबाय दख'ना। मोजां नङालै बे आनै, मोजां नङामोन बे मानसिया, मोजां नङामोन बे। मोजां नङा। मोजां नङाना? आइ सि हाबनाय नुयो। आलफा ना बि सेफ होनो। बिदि हाबनायमोन आरो। बिदि हाबनायमोन, अ इन्दि एफ ना मा होनो, बिदि हाबनायमोन बेयो मानसिया। अ आं मोजां दंथारो। दा नों बेयाव थाबाय थाबा माबायदि जागौमोन? दा बेयाव फैना माबायदि मोनखो? बेयाव थाबा आं दालागै थैसिगौमोन। खासि हाग्रा रज'सिगौमोन आङो। औ खासि हाग्रा रज'सिगौमोन। ओमफ्राय दा? बेयाव दा इयाव फैनानैसो आंहा थांना दं। थांना दं, दा मोजां मोनदों। भगवान इसोर आफा बोराइ बाथौनि अननायाव आं दा थांना दं। थांना दं। आलिखौ नै ओरैहाय खानायखौ सिनबाय आलि जिं जिं। ओमफ्राय बेयाव थफि हमहोदोलाय। थफिया मोजां स्लिम स्लिम बानायदो। ओमफ्राय हा गोमोन बानायदो। बेसे गोथाव माइ गायदो। बेसे मोजां नुयो। मोजां नुयो। होमबा बे माबा गानफबनाय जोमफबनाय जाबाय आरो। जाबाय आरो। बेयो मोजां जाबाय। नुखायो। ओमफ्राय सिबाय। ओरै जिं जिंना जिं जिंना माने दारि गैला। सिनजोब्बाय। बेयाव थफि हमहोबाय नालाय। ओइ नोंबो नोंबो। बिदि आरो। नों मा रायलायदों नुगासिनो दं। ओमफ्राय मैया मा होनदोंमोनलाय? मैया मा जादों नोंसोर माइ गायनाया मैया? मैया। आ मैया अखा गावदों। अखा गावदों। ओइ आयौ फिनिम फानाम फिनिम फानाम फिनिम फानाम होख्रावबाय। इसोर जि होख्रावो फुङालिफ्रा। आंहा होख्रावाखै। होख्रावबाय थायो। ओमफ्राय फोदों खारबोबो हाया खारबोबो हाया। खारबो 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 खारबोबाय। ओमफ्राय लामाखौनो खारनो हाला, बेबो हाब्रु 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 एक्टर एवजोब्बाय ना। एक्टर एवजोब्बाय। थैजोब्बाय। एक्टर एवजोब्बाय। थाबायख'नो हाला, खारख'नो हाला। आरो जमायखौ हिनजाव मा होनो? दे ओमफ्राय। आंहाथ' जेबो मिथिलानो। जाय खारबोदों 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 आङो। ओमफ्राय जारौजों आंजों खारबाय थादों। बेबो हाबावाखै बेबो। बेबो हायाखै। अ। ओमफ्राय? बेबो हाबावाखै। ओमफ्राय मानो खारबोखो नोंसोरो? अखाया गुनुम गानाम फिनिम फानाम फिनिम फानाम मोख्रावनाया। मोख्रावनाया। फानाम जानायजों अखा गुनुं गानां होननायजों फिनिम फानाम जानायजों खारबोबाय जोङो। जोङो थानो नागिरदोंमोन। होद, आंबो गिदों। जारुआनो खोमा थानो होआ। फैदो आबै। माथो थांसै थां मिथिया। न'आव थानोनो होला बेयाव। न'आव फै। बिफाखौबो दोनला, बिमाखौबो दोनला, जोंखौबो दोनला। दोनला। जा जा। गोदोलाय माथो गैयामोन? गोदो गैयामोनथ' आरो। गोदो गैयामोनथ' दंमोन आरो। दंनाया। गोदो। एफा अखा दाराम दाराम हाबाबो माइ गायबाय थायोमोन जोङो। गोदोना ओमफ्राय दालाय माथो गियो? ओमफ्राय नोंसोरलाय मानो गिना खारबोनाय? ओइ, आंथ' हालाय। ओइ नै इसानि जारुआनो सिगिबायना फैनांबाय जाबाय। मानो सिगिनाय? अखा फिलौ जों बलबानो मेगनाव जोङो नालाय एखौनो फैबाय। ओमफ्राय ग्रुम होनबानो आयाव होनसिगोन गावहा। ओमफ्राय अखा फिउ खालामबानो गावहा आयाव होनसिगोन। आइ बाबा थांसै, आयै थांसै, आबै फैदो फैदो, एकदम दोनथारला जोंखौ। दोन। आङो मिथियाय, आंहा भटार लिस्टबो गैबावासो। दाबो गैया? दासो हनै माबा बिहामजोनिख्रुइ उन्दैसिनसो बानायनानै होदोंनो आंखौ। दा नोंलाय गोसोआव माबायदि मोनखो? ओंखायनोथ' आङो एसे गिदिर बानायबानो जायो बुरिनायनि होननानै बुंबाय आङो। मालाय गावसोरसो माला माला बानायखो आं पात्ता मोनाना। अ नोंना बैसोआ उन्दै जाना दं आरो। नङा, बेखौ बाद होदो, नों जेनेबा गोदो उन्दैयाव नोङो माबायदिमोन माइ गायनायफ्रावहाय? आं गायो। उन्दैनिफ्राय आं गायखानायखा। नङा, फुखानायखा। आंखौ आखाइ स्कुल न'खौबो देखायाखै। स्कुलबो थांनो मोनाखै, स्कुल न'खौबो नुवाखै। आं जेबो नुवाखै। आंहा गोदोनिफ्रायनोखा। गोदोनिफ्रायनो। उन्दैनिफ्रायनो माइ गायनाय फुनाय, गायनाय फुनायल' आंना। ओमफ्राय बिदि खोरोमनायाव खेबेसे खारनांनाय मोनखो गुग्रां होनायाव? खारफेराखैमोन। ओमफ्राय? मैयासो खारफेरदों। मोजां खारफेरदों? अ। मानो खारनाय? बिसोरनो सिगिबाय थायोबा। मा मानो सिगिनाय? माबा फैदो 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 लिंबाय थायो। लेंबाय थादों। नङाबा आंहाथ' गायनोमोन एसेबाबो फुनो हागौ। जेनेबा नोङो एक्सुवेलि मा मानसिमोनलाय? नाबा। नाबा? नाबानासै मा होनदों? नाबा, नों नाबासो होमबा? नों बांद्राय लिंहर। ओमफ्राय दा माने बर' नंगौना नङा नोंलाय? आङो दा बन' जाबाय। बन'नाव फैबाय नालाय बन' जाबाय। गोदो नाबामोन। सिखोनाय थानायाव सिखोनाबो नङा जेनेबा। क'क्राझाराव हाबा जाहैदोंमोन आं। क'क्राझाराव गथ' गथाय गैयिनि हौवाया बुबाय थायो, बुबाय थायो, बुबाय थायो। सानफ्रामबो बुबाय थायो। मोखां गन्थं बुनब बुनब खालामजोब्बाय, थै गन्थं ओंखारजोब्बाय। खोमाखैबो ओंखारदों, गन्थंखैबो ओंखारदों, खुगाखैबो ओंखारदों थैया। ओमफ्राय डाक्टारा बिसोरा नायनो हाला। फंबायफोरखौ फन हरबाय। फंबायफोरखौ फन हरनानै बेला दोनै सानसेयावनो खोनाबाय, सानसेयावनो लोगो लोगो गारि हरजों हर गाखोनानै हिनजाव गोदान लायनाय बायदि लायदोलै। नोंखौ? 6 जन 7 जन 8 जनसो। बिदाफ्रा? अ। बिराद बुरजा थांदों जा। दादियाबो थांदों, मादै थांदों, आनै थांदों, आमाइ थांदों, जा बाजै थांदों, फंबाय थांदों, फंबायनि हिनजाव थांदों। एकदम हिनजाव गोदान बायदि बरायनानै लाबोनाय बायदि सेस। आङो थाबायनो हायाना। बिसोर थाबाय बुजानानै आरो जेनेबा? अ, बिसोर थाबायनानै आंखौ थाबायनो हाला नालाय बिसोरो एकदम लासै लासै लाबोबाय। मा मानसिमोन बियो? राबालै। राभा? जाहानि नाबा नाबा। राभा, नोंस्रानि जाबा राभा। ओमफ्राय दा गोदोना साबसिन ना दाना साबसिन? दाबो गावहा हिनजाव गदाय नानाया जाम्बिया दाबो गथ' गंसेबो गैया। होमबा नोंखौसो ओरैनो गोरोन्थि होदों बियो? अ, आंहा दा इयाव फैनानै सल्ला सल्ला गंनै मोनबाय दा। माथो आंनि गोरोन्थि गैयाना। गावनिसो। गावनिसो गोरोन्थि। अ, गावनि दा हिनजाव गदाय लानानैबो गांगो गैया। जि एफा बाकस नै होदोंमोन आंनो दख'ना जोम बाननाय। अ, दख'ना जोमाबो अरा ब्लाव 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 जों ब्लावलायनाय। सावदों। अर सावना होबाय दख'ना। मोजां नङालै बे आनै, मोजां नङामोन बे मानसिया, मोजां नङामोन बे। मोजां नङा। मोजां नङाना? आइसपि हाबनाय नो इयो। आलफा ना बिसेप होनो। बिदि हाबनायमोन आरो। बिदि हाबनायमोन। अ, NDF ना मा होनो, बिदि हाबनायमोन बेयो मानसिया। ओमफ्राय जौ लोंना लोङा बेलाय? जौ बारा लोङा, मालाबा लोङो, मालाबा लोङा। ओमफ्राय बिदि सावनायखायनो आं रागा जोंदोंहाय। एकदम डाक्टारखौ फन हरनानै खोन्थाहरहाय नाम्बारफोर दंबा। दे, जाबाय दे आनै। ओमफ्राय दा नोङो दा मोजाङै दं दा? अ, आं मोजां दंथारो। दा नों बेयाव थाबाय थाबा माबायदि जागौमोन? दा बेयाव फैना माबायदि मोनखो? बेयाव थाबा आं दालागै थैसिगौमोन। खासि हाग्रा रज'सिगौमोन आङो। अ, खासि हाग्रा रज'सिगौमोन। ओमफ्राय दा? बेयाव दा इयाव फैनानैसो आंहा थांना दं। थांना दं दा, मोजां मोनदों। भगबान इसोर आफा बोराइ बाथौनि अननायाव आं दा थांना दं। थांना दं। अ, बेयाव आङो थांनो हानाय नङामोन। थांनो हानाय। दा इयाव फैनानैसो आंहा ओंखाम गैयाबाबो ओंख्रि गैयाबाबो खबसेबाबो गोथावै दं। दाबो। दा इयाव मोजां दं। ओमफ्राय दा नों बै मानसिखौ मा बुंनो सानो? सोरखौ? बै मानसिखौ। थैथों बैथालिया होनदों। थैखाबायबो। थैबाय? थैबाय। आदसा, नों बेखौ मिथियो? अ, फाग्ला जाना थैबायनो। जोंनि खुरमा बिराद दंना इयाव। आदसा। क'क्राझाराव। ओमफ्राय नोंसोर मोजां मोननाया थांनाय ना नायना थांनाय मोनो जोंहाय? मोजां मोनाखैहाय, हेल' गुरु। गावनि बिब'आ जों गामियाव दंमोन। ओमफ्राय बे बिब'आनो नायनानै आंखौ हरदों गोसोथोनानै। ओमफ्राय नों थांनो गोसो दंना गैयामोन? आंहा गोसो दंना गैया आंहा मिथिया, उन्दै मानसि। ओमफ्राय ओइदिनखालिनो जोंहा बाजैखौबो लाबोदों। गहपुरनिफ्राय बाजैखौ लाबोबाय। गहपुरनिफ्राय दैनि बायदि बाजैखौ लाबोबाय। गाबोन बायदियाव आंखौ हरबाय। बाजैयाबो दाबो दं बिस्रा आरो माबायाव मेसाखियाव। मेसाखियाव मोजां दं दा बेयाव? आङो? औ। आं मोजां दंथारो। अ। माथो जानांगौ। अ मोजां दं दा? उम। थिग আছে दे। आं मोजाङै दंथ'। खोथाया बोरै बोरैबा सोलिलांबाय दे। लास्टआव आं बेखौ बुंसै, माने आनैया माने गावनि माखासे जारिमिनखौ खोन्थाबाय। माने आङो भिडिअखौ लानो गोसो गैयामोन, मानो होनबा आनैखौ बिराद मोजां मोनो, बिराद मोजां मोनो आं। माने सिगाङावबो बे आनैनि माखासे भिडिअ लाना फैखांखाबाय। आनैनि माखासे जारिमिना बिराद गिदिर, फ्राय मानसिया मिथियाबो जानो हागौ बा मिथियाबो जानो हागौ। खिन्थु भिडिअ लाबोनायखौ सोरबाफ्रा गाज्रि मोना दे, मानो होनना बुङोबा माने आंनिबो माखासे बिराद माने रिलेटिभनि सोमोन्दो जायो बेजों। माखासे आनैनि माखासे दिनैहाय जारिमिनखौ सोंबाय। दाख्लैबो माखासे भिडिअ लाबोनायाव सोरबा बिराद बायदिसिना कमेन्ट हरदों, आंहा बे बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। खिन्थु दिनैनि नैबे बेलायावहाय आंखौ? नङा, नोंखौ होनाखै। आनैया ओरैबायदि माने फ्रि माइन्डनि मानसि, दिनैबो माखासे भिडिअखौ लाना फैबाय। बिनि थाखायनो जाहाथे सोरबा बायदिया बिराद बायदिसिना बुंनो हागौ, माने बिदि भिडिअ लाबोदों मादों होननानै। थेवब्लाबो बिनि बेलायाव आङो दिनैबो आनैनि माखासेखौ बोरैबा बोरैबा भिडिअ लानायाव माखासे बिनि खोथाबो सोंफ्लांलाय लांबाय आङो, माखासे जारिमिनबो। नोंगौ, आं मालाबा आरो नैबे आनैनि सायाव मोजां माने आङो हिस्ट'रि लाना फैगोन। नोंगौ, आनैया माने गाव माने जा खोथाखौ बुंना लादों बे माने हसा खोथा, आरो बे माने मालाबाबो लेखाबो फरायफेरनो मोनाखै आरो माने मोनमाराखायाखैबोमोन खोमा आन्दाजाव, खिन्थु आं मिथिया दे। नुवाखैनो ना नुवाखैनो। ओंखायनो आं सानबाय, माने बेफोरबायदि समाव भिडिअ लाबोनायाबो जानला मेनला भिडिअ लाबोनायाबो एसे बोरैबा जायो। थेवब्लाबो आङो भिडिअखौ लानानै फैनायनि बेलायावहाय बेखौनो लास्टआव बुंबाय, नोंथांमोना माने मिथिया हसिया जानला मेनला कमेन्टफोरखौ दा बुं। जाय जाजायो बेसो मिथियो, जायनाव बेमार जायो बे मिथियो। खिन्थु सोरबाया माने आग्रां बाग्रां अबेबा डाक्टार दं, अबेबा माबा लांबा हामगोन मागोन होनना बुंलाबायो। खिन्थु माने जायनाव जायो बेसो मिथियो आरोना। खिन्थु जायनाव बेमार जायो बे माने अब्लासो माने डाक्टार जोबजोबगोन, अजा जोबजोबगोन, अब्ला माने बेमार हामा। बे बेलायाव दा नैबे आनैखौ गावनि माखासे खोथाखौ बुंनायनि थाखाय आङो मोनसे समावहाय ना नोंथांमोना नैबे आनैनि माखासे रियेल हिस्ट'रिखौ माने मोनसे नेक्स्ट भिडिअ लाना फैगासिनो दङ दे। नोंथांमोना जायखिजाया भिडिअखौल' नायनायनि थाखाय आं गोजोननाय थाबाय। थेवब्लाबो आनैनि थाखाय आङो बुंबाय, मोनसे माने भिडिअ लाना फैबावगोन आं आनैनि थाखाय। आनैयाबो माने बिराद माने जारिमिना दं आरो आनैनाव। ओंखायनो जोबनो आं बेखौ बुंबाय, नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला हाजासे भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय। आरो सोरबाया जुदि माबा मोनसे बुंनांगौब्ला नैबे भिडिअनि सायाव कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। आं माने रिप्लाय होनायाव जिमानखिनि हायो आंबो रिप्लायखौ होगोन आरोखि। होमबा भिडिअखौ आं दोनथ'बाय दे नोंथांमोना, बाबाय।